পাৱাৰ BTC উচ্ছেদ হোৱা নোহোৱা অসম চৰকাৰে সিদ্ধান্ত নলয় फैसा लानानै बेबायदिनो माबा मोनसे कमप्रमाइसनि खोथा फैबाय थादों बेबायदिनो होननानै बांसावदों आरो खिन्थु आं दिनैसिम नांगासिनो आंनो न्याय नांगौ बिथांमोननि पलिसियावनो दिनै जोङो बेबायदि गाग्लोबजानाय जादों आरो खस्थ' मोनदों आरो इयुनाव आं सानदों इउपिपिएलनि बेबायदि लिडारफ्रा जुदि बेबायदि गुन्दा फिलायनानै जुदि सैथो बाथ्राया बेनो गासिबो जोंनि बर' हारियाव गन्दगल लाबोग्रा दुर्निथि गुन्दागिरि दादागिरि लाबोग्रा इउपिपिएलाव दंजोबोना आं दिनै रायजोफोर नोंथांमोननिसिम आं मोनसे भिडिअ लाना फैलायबाय जे दाख्लै BTC जे बिसायख'थिनि जे एसेसो सिगां जे 1 मास जे जायैनि सिगां जे सावथुन मुलुगाव जे ओंखारग्रा बिपुल जे बे आदाया गावसिनिनो जेनेबा इउपिपिएल जे सरकारनिनो बै समाव सरकार थानाय समावनो बियो चेयारमेनमोन नाथाय बे चेयारमेन पदखौ सेलायनानै ना माबा मोनसे दायजों बेखौ बुंनो हाया बे बिपुल मोसाहारी जे बे आदाया जे गावनि बुजानायनि न्याय नागिरनानै केस होदोंमोन नाथाय सोरबा दैदेनगिरियाबो बाव इनभल्भ थायो बेखौ असम्भब ना दैदेनगिरिबाबो डेन्जारेस बेफोरबायदि थायो आरोखि बिपुल मोसाहारीनि जे बुंनाय खोथाखौ खोनासंनानै लागो दा बे मेन टपिकआव जे थांनायनि सिगां बे BTCनि पावार एबा हा होनांगौ होनाङा BTC गभर्नमेन्टआवनो दंजोबो बे बाथ्राखौ आंनि बुंनायनि नङा बियो आसामनि CM हेमेन्ट मामायानो बुंदों खोनासंनानै पाৱাৰ BTC উচ্ছেদ হোৱা নোহোৱা অসম চৰকাৰে সিদ্ধান্ত নলয় এইটো BTCয়ে ল'ব আমাৰ ইয়াত পাৱাৰ নাই আমাৰ পাৱাৰ BTCৰ বাহিৰত ইয়াত আমাক খালি পুলিচ খুজিলে আমি পুলিচ দিব পাৰোঁ এইটোৰ ওপৰত বৰ্ডে জানিব মোৰ ইমান আইডিয়া নাই এই হিসাबै जों सफैदों दा बेवहाय आं दिनै मोनदों आं 6 टाइम जाबाय कर्टआव फैनाया दा बेवहाय 6 टाइमाव आं दा बुजिनो हाबाय आरोखि माखासे माबाफ्रा ओरैबायदि षड्यन्त्र जानानै दङ मा होनबावनो बेखौ जोंनि कर्टआव जेनाखि रिपर्टखौ लिरना हरदोंमोन पुलिसा सार्भे खालामदोंमोन बे कमप्लिट चेन्ज जानानै दं आङो दाखालिनिफ्रायनो फैबाय थादोंमोन खिन्थु नै दिनैहाय आङो गासिबो डिटेल्स मोनबाय आङो मोनसे दरखास्त होनानै बै जेनाखि सार्जशिट बेखौ बिदोंमोन दिनै नायबाय जोङो माने कमप्लिट आंखौ बहैनायाबो माने जेनाखि मानसिफ्रा बहैदोंमोन बिथांमोनखौ आंखौसो उल्टा केस होदों आं बिथांमोनखौसो पार्टि अफिसाव इउपिपिएल अफिसाव थांनानै दानहैदों होननानै बिसोरो माने बेबायदि मिसा मोनसे केस होदों आरोखि आरो बिथांमोना उराबाथरजों फोसावगासिनो दं जे केसाव जों देरहागोन आरो जायनाखि बुजादों बे मानसिया माने थाखा फैसा लानानै बेबायदिनो माबा मोनसे कमप्रमाइसनि खोथा फैबाय थादों बेबायदि होननानै बांसावदों आरो खिन्थु आं दिनैसिम नांगासिनो आंनो न्याय नांगौ आं जास्टिस मोननो थाखाय बे केसखौ होनाय जादोंमोन ओमफ्राय आं दिनै फैयै नुबाय दाखालि खेबसे आरो दिनै खेबसे आं मोनसे मोजां मोनसे जिनिस प्रुफखौ आं मोननो हादों कर्टआव फैबाय थानाय लाबा बेनो आंना जे घटनाया जादों बै समाव प्रमद बर' आरो जयन्त बिथांमोनानो जयन्त ब्रह्म बे जेनाखि MP जयन्त बसुमतारी माने जेनाखि MP बिथांमोननि आखाइ दं आरो प्रमद बर'आनो थिनदों होननानै जायनाखि मानसिफ्रा आंखौ गाग्लोबहैदोंमोन बै समाव बिथांमोनानो गोरा माने होख्रावनानै बुंदोंमोन जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय प्रमद बर'निफ्रायनो अर्डार दंखायो जयन्त बसुमतारीनिफ्राय अर्डार दंखायो बेबायदि बिथांमोना जेनाखि बुंदोंमोन आरो बै समाव नोंथांमोननि मिडियायावबो मोनसे फोसावजानाय जादों दा बे जिनिसखौ जोङो बिसिबेसे आंनि मेसेज होफैदों दिनै नुबाय नंगौ खोथाफ्रा गासिबो सैथोजोब बिथांमोना ESPनिफ्राय आरम्भ खालामनानै OCनिफ्राय मेजिस्ट्रेटसिम बिथांमोना बायनानै दा केसखौ बिसोरो नर्माल खालामनायनि मोनसे पलिसि बाहायगासिनो दं आरोखि ओमफ्राय बे सार्जशिटखौ मोननो थाखाय आङो 3 मास नांनांदों 3 मास हल्ड खालामनायाव बिथांमोना मा जाबाय सार्जशिटखौनो SPआ फिटिं खालामनानै SPआ सार्जशिटखौ हरनो नागिराखैमोन दिनै आंनि नाजाथाबनायाव दिनै सार्जशिटखौ बिथांमोना गथायनांबाय आरो बे सार्जशिटखौ लानानै जोङो दा केसखौ सालायबाय आरोखि खिन्थु बिनि सिगां गभर्नमेन्ट उकिल आरो मेजिस्ट्रेटआ खुद आंखौ कनभिन्स खालामदों जे नोंथाङा कमप्रमाइस जानो गोसो दंना गैया माने गोजौनिफ्राय बुंहरदों MP MLAफ्रा बुंहरगासिनो दङ नोंथाङा कमप्रमाइस जायोबा मोजां जागोन होननानै आंखौ बुंदोंमोन 5800 थाखा नोंथाङा द्राफ्ट दानदो बेनिफ्राय नोंथांनि केसखौ फोजोबना होनायसै खारन गोजौनिफ्रायबो फैगासिनो दं होननानै बे जिनिसखौ बे खोथाखौ बुंदों आरोखि ओमफ्राय आंनो खुद जेला आङो कर्टआव आदालतनि टाइमाव आं फैयो
अब्ला जोंना जयन्त बसुमतारी साराबो उकिलनाव फन हरगासिनो दंमोन बे केसखौ जेरैब्लाबो माने आंनि फारसे माबा खालामना होनांगौ ओमफ्राय माबाखौबो मेजिस्ट्रेटखौ बिथाङा बाय फन बुंहरदों खुद आंनो दङ आं दिनावनो बे फन फैनायाव आरो उकिलाबो हमनानै लाउड स्पिकार होनानै रायलायनाय जादों आरोखि दा बेवहाय दिनै आं रोखा जाबाय जे बे इउपिपिएलनि जेनाखि नेता गुन्दा फिसिग्रा बिथांमोनहा माने बिथांमोननि पलिसियावनो दिनै जोङो बेबायदि गाग्लोबजानाय जादों आरो खस्थ' मोनदों आरो इयुनाव आं सानदों इउपिपिएलनि बेबायदि लिडारफ्रा जुदि बेबायदि गुन्दा फिलायनानै जुदि दोनबाय थायोब्ला बर' हारिया बेवहाय खुनु फुर्ति इनभल्भ जानांगौ बा सापर्ट होनांगौ बे बाथ्रा फैया होननानै आं दिनै फिल खालामदों आरोखि मानोना आं भुगिबाय जोंबो इउपिपिएलनि हार्डकरमोन बिराद हार्डकरमोन आं सासे चेयारमेनमोन बिसिसिनि जोङो गायसनगिरिमोन दिनै बेबायदि अयथासार बिसोरनि गाग्लोबनाय उदखारावनो जों दिनै बिपिएफआव फैनांगौ जादों आरो आंजों लोगोसे जायनाखि माने एक्टिभ वार्कार जोंजों लोगोसे गामि ओनसोलाव थाग्रा सापर्टार एकदम गागु इउपिपिएल बिथांमोनाबो बिपिएफआव जयेन जाफैनांगौ जादों जे बेखायनो आं दिनै रायजो राजाफोर बुंदों जे सैथो खोथाखौ बुंनायाव जोंहा जेबो माबा थाङा जोङो गिनांगौ गैया सैथो बाथ्राया बेनो गासिबो जोंनि बर' हारियाव गन्दगल लाबोग्रा दुर्निति गुन्दागिरि दादागिरि लाबोग्रा इउपिपिएलआव दंजोबो होनना आं दिनै फिल खालामबाय आरो दा हेमेन्त बिश्व शर्मा जे बे सारा जे बुंदों जे बिटिसिनि पावारा बिटिसिनि हा होनाय होयै एबा होखारनाय होखारै बिटिसि सरखारनावनो दं दा बेखौ साननानै नायदो हाग्रामा महिलारि सारनियावबो दा बिपिएफ सरखार फैनाय लोगो लोगो पावारा एसे गोरा नामा बेयो मोनसे सम्भाबना दि सिगांनि जे सरखारनियाव जे इउपिपिएल गभार्नमेन्टनियाव आसामनिफ्रायनो माखासेखौ सलायोमोन ना आं बेखौ बुंनो सानाखै दि सोरबाया पावारा खम सोरनिबा पावारा गैया आं बेखौ बुंनो सानाखै नाथाय जे फुराना जे सरकारा फैनाय लोगो माखासे बेनि अबिगथा माखासे फुराना सरकार सलायबोखानायनि जे पावार एन्ड फांसनफ्रा माखासे बुद्धि खायदाफ्रा एसे दस्रा जायो ना नै दा जे आं बेखौ बुंनो सानगोन जे माखासे जे प्रमद बर' सारनियाव जे माखासे पेकेज फैखानाय जे बेफोर फैसाखौ सरकाराव फैनाय लोगो लोगो बिपिएफ सरकारा फुरा रानिं सोलिदों मावगासिनो दङ मावनांगोन मावनायानो मोजां रायजोफ्रा बेखौ अननानैसो बेनि थाखायसो माखासे लामा दालां माखासे उन्नति गामि एरिया बेखौ डेभेलपिंनि थाखायसो बिपिएफ सरकारखौ जोंनो नांफिनगौ होननानै रायजो राजाफ्रा भट होदों नालाय ओंखायनो दा फैनाय हाग्रामा महिलारि सारा बेखौ मावनाया मोजां आरोखि दा बिपुल जे मोसाहारि बे आदाया जेन'बा बियो गावसिनि जे इउपिपिएलआव जे थानाय जे चेयारमेन बै चेयारमेन थानाय समाव बियो माखासे इउपिपिएलनि जे मानो गावसिनि कर्मि मानसिजों बेबायदिनो बुलाय सोलाय गोबां जखम गोब्राब जादों ना पिस्तलजों दिन्थिजालायनाय पिस्तल दिन्थिलायनाय बै समाव गोजौ लेभेलनिफ्रायनो नेरदेस एबा माबाखौ पावारखौ हरखादों बेफोरबायदि गोबां रायजो राजाफ्रानो नुखाबाय दा बेनि मेन आन्दोआव जाहैबाय दा बेखौ पुलिसना आरो थिनहरनाया गोजौनिफ्रायनो फैदों प्रमद बर' सार नै दा जयन्त एमपि लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी सारमोननि आखाइ दं बेबायदि होननानै फोरमायदों दा बाथ्राया सिङावथ' सैथोआनो बेफोरबायदि जेन'बा माखासे दैदेनगिरि सारमोना बेफोरबायदि सादारन मानसिफोरखौ बेबायदि सायाव एटेक खालामनाया मोजां जाया नामा बेफोरबायदि आरोखि दा नोंथांमोनहासो फोरमायहरनो हासिगोन दा इउपिपिएलनि माखासे नेम निथि आरो माखासे सिङाव गुलाय गुजाय जानाय दा माखासे रायजो राजानो जे खोथा होनानै खोथा बायदि मावफुंनो हायै बेफोरबायदियावनो गोबां माखासे रायजो राजाफ्रा गुगादों आरो माखासे कर्मिफोरा गुगालांदों ना दा नेक्स्ट फैबाय थानाय जे माखासे बोसोरफ्राव बा उनफोर 5 बोसोरनि बोसोरफ्राव मोजां खामानिखौ मावनो रायजो राजानो गोसोखांदो आरो मावदोबो आङो बेखौनो खावलायो आरोखि माखासे कर्मिफोरा जे इउपिपिएल थाग्रा जे माखासे मावग्रा एबा कर्मिफ्रा गोबां खोथाजोंनो जे माखासे गावसिनि सरकाराव थानाय समाव बै समाव दुगा बुङो आरो निउस खोथाजोंबो दामग्रा माखासे पर्टेलफोर दङ दा बुंनांगौबा गोबां खोथाजों जुदि बुङोब्ला एफेक्ट गोलैयो आरो गाज्रि सानो आरोखि दा रायजोफोर नोंथांमोनहा बे माखासे
नै दा बिपुल मोसाहारि जे बे ब्रादारा बुंदों बेनि बुंनायनि सायाव मा बुंगोन आरो हाग्रामा महिलारि सारा नै दा जे सरकाराव फैनाय लोगो लोगो गोबां खामानिफोरखौनो मावगासिनो आरो मावबाय थानाय नुदों ना सोरबाया सोरनिबा सरकार आरो माबायाव जे प्राइम मिनिस्टार जे बागुरुम्बा दोहौनि गेजेरजों गुवाहाटियाव जानाय जे बागुरुम्बा दोहौनि गेजेरजों गोबां जोंनि बर' हारिया गोबां जायगायावनो वर्ल्ड रेकर्ड जाबाय आरो मिथिहैजाबाय दा बेनि गेजेरजों बेयाव जेब्ला जादों अब्ला डाइरेक्ट सोरनिबायबा लिरनानै एबा आन्दालन खालामलायनानै सुक्ति खालामनायखौ बियाखै डाइरेक्ट प्राइम मिनिस्टारनि मोखाङावनो गेजेरावनो लाज्जा गिया दा रावखौबो मोखां नायाखै डाइरेक्ट बेनि सिगाङावनो माखासे 2000 जे थिननि BTC एकर्ड आरो 2020आव जे बिटिआर एकर्ड जानानै थांनाय बे एकर्ड जानानै थांनायखौबो डिमान्ड खालामदों आरो रिकुवेस्ट खालामदों ना बेफोरबायदि जानांगौ आरो लिडारा नङा होमब्ला रायजोफोर दा फैबाय थानाय जे माखासे समफोराव जे बिटिआर एकर्डनि जे माखासे दफाफोरा जाफुंदों एबा थाबैनो बानायजाथों बेखौनो बयबो रायजो राजाफ्रा हास्थायदों आरोखि दा रायजोफोर नोंथांमोना बे बिबुंथिनि गेजेराव नोंथांमोना मा फोरमायनो सानो आरो नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।